tamo kok salake tini जों दिनै महाराष्ट्र जों जता सिग्नेटारि स्टक जों दिनै मिटिं लायखा बिजय रांखल अंतुकलय रविन्द्र रियां जों दानियल ताई मिखा दाबि नामा खोथाबा जों आके मिटिं खालायनाय सालायखा जों दिल्लीयाव TUIRPC नि ताई TUIPC नि 2 बार जों रिमाइंडार रजाक रिमाइंडार चिठी रजाक इमप्लिमेन्टनि बागै 29 बोसोर कायथांमानि बागै नाय जों दिनै महाराजा बाय जों दिल्लीयाव सालायखा उकिलबो थिफायखा बसमा फाइनेन्स गखायनाय गोदान नांथाय खरस लायनाय जों सौगानाय बा जों ताबो बिजय रांखल बिनो ताफाकरा बिजय रांखल बरंगना ताई जोंनि ताफाकरा ललित देबबर्मा जों सिग्नेटारि थांमानि TND IDTF NLTND NLT मन्टुकलय जों थांमानि दिनै अबन दिसन लायखा जों कयक दिन मिटिं खालायनाय मिटिं खालाम परेंखा जों दिल्लीयाव सुप्रीम कोर्ट फाइल खालायनाय चिनियाव इमप्लिमेन्ट ताङै खालायजायगिया ताङिया जों अब मिटिं खालायनाय जों प्रेस मिट बुक खालायनाय दा एक साथे असुक नबलाय हामबाय अच्छा न तब बाय इलेक्शन न TRPC तब बाय इलेक्शन तिप्रामथा कैंडिडेट बासाय दङ सुरमा 46 नं केन्द्र आरो ननि TRPC नङै कुनु कुनु सापोर्ट खाया आरो वान समन्थ दं चिनि TUIPC तो कासा NGO अर्गनाइजेशन जों चिनियाव TUIRPC मथाव दङ कांग्रेस दङ BJP दङ हायफा न जों आगेनि सिमन जोंबा पलिटिकल इनवल्व जाबा इनवल्व जाजाक आबका व्यक्तिगत बेपार हायफा न जों चिनि बरक थानसां मजागाबा चिनि सरायराङा जों बुन सांगा थानसाखा उनानि जासा खायदि हाय अच्छा ता कैसा कक लास्ट कक थांनाय सालनि सालजोसका डिप्राइभ मुभमेन्ट डिप्राइभ रिटार्निं मुभमेन्ट कमिटि रक लाहार दफा लाहार कासनाय हनै कैसा प्रेस मिट खायमाने या गुलो आ प्रेस मिट खनावै हास्टेनि CM बरंनो रिंखा मालायनि बागै गन रखा आरो दरि रिंजाक जों कखमा हासि जों तिसिदिनागे प्रेसिडेंट ऑफ इंडिया प्राइम मिनिस्टर होम मिनिस्टर ने चिठिरमान परेव ताई जों आरो चीफ सेक्रेटारि CM डेपुटी CM जों आरो चिठिरमान परे ताक बर जों साका नरक प्रोजेक्ट खायदि आं तिनि न CM बाय मालायना बागैनाय अपॉइंटमेंट सानैनाय सि लेटार गायफेव तागाव बिनि बेबार जों आमति नगद थाङै मालाया जों ऑफिशियल बाबा जों रुथुं जों इमप्लिमेन्ट खायनाय जों जोंनि गरक संगठन रक आबन बागैनो जों ताबो 29 बोसोर नायमान परेव बरक ताबो इमप्लिमेन्ट खाया आबन बागैनो जों ताबो कोतो थांसिनाय आसुक नबलाय गाहामबाय